Karena jeng kati bida pun biko ondia baptisma ni jai. Haleluya. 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 Ondaga ayah pap dana por. Jadi arabo jeng mani lekai pap ni takai ce jeng ni mende map emar jai. John ni bab alam ni jido sirap pun baiden. Na ini nge kerja Ada pap daklam cintai. Nuabla nengha mapa kaji senjabana hago. Betse jana mencep pukri dong. खामसालिफोर मोनबा खामसालि दं हिब्रु रावजों लिरजानाय बे बाथ्रा जेब्ला जोङो जेरुजालेमाव मालाबा थाङोब्ला नोंसोर बे जायगायाव थांनो हागोन आं जेब्ला जेरुजालेमाव थांदोंमोन 2019 जेब्ला जों जेरुजालेमाव थांदों नैबे मोनसे बेथसेदानि फुख्रियाव जोङो थांदों बे बेथसेदानि फुख्रियाव सोरगोनि आरफफ्रा सम सम मालाबा दुगैफैयो बे फाखाथियाव थानाय मोदाय अरजानाय सोरबा खुरु सोरबा लेप्रसि सोरबा थाबायनो हायै सोरबा सानाय सुनाय गुबुन गुबुन सैनांनायफ्रा जायफ्रा बे मथारियाव एबा बे फुख्रिनि गोजौआव थानायफ्रा दै सोमावनायखौ नुबायब्ला मिथिदों आरफ दुगैबाय आरफखौ नुनो मोना दैया सोमावबायब्ला जेरै जों मानसि दुगैयोब्ला दैया मावो थिग बिदिनो आरफ दुगैब्ला दैया मावो आरो नाफोर जेरै जाफाव जुफाव बाज्रुमब्ला दैया मावो बे फुख्रियाव जेब्ला आरफआ दुगैबायब्ला आरफखौ नुवाखिसै बे दैनि सोमावनाय आरफ दुगैबाय आरफ दुगैबाय सोरबा नों आं जुदि बाहाय जुदि खाना खुजा लेंग्रा लेंग्रिफ्रा दैयाव सोमबाय बेबो बे दुगैफुनायावनो दैयाव फुख्रियाव दांबाय बिनि मेगनाबो लोगो लोगो गुनु जाबाय थाबायनायाबो थाबायबाय बबाबाबो रायलायबाय बेबायदि सोमोनांथावफ्रा बे फुख्रियाव दाबो जायो जेब्ला आङो आन्दागाफोर सहैदोंमोन अब्ला दैया रानबायमोन एसेल'सोमोन दाबो नोंसोर मालाबा थां जेरुजालेमाव आरो बे जायगायावनो 38 बोसोर जाय दुखु सैनांनाय बिमा बिफा गैजा रोङै रावजोंबो अनसायजायै सासे थाबायनो हायै सुबुङा बे फुख्रिनि गोजौआव दङमोन गोबां मानसिफोर दं बे जायगायाव बोसोरसे नङा बोसोरनै नङा 38 बोसोर 39 बोसोर जाय बेमारिया दिनै बे फुख्रि सेराव इसोरनि गोथौ अननाय बे महिमाखौ नेबाय थादों दिनै नङा गाबोनथ' आं दुगैनो मोनगोन सानसेथ' आरफा दुगैफैगोन आंबो हाबनो मोनगोन अब्लानो बे थाबायनो हायो बे लेंग्रा थाबायगोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै नार्भास जाजासेनो लोरबां जाजासेनो नेगासिनो दङ बियो जोंथ' बिदि नेनो हानाय नङा सानसे साननै नेनानै मोनाब्लानो जोङो थांफिनगोन आरो बे 38 बोसोर बिनि फोथायनायखौ नायहर नाथाय दिनै बियो बिसिम बियो फुख्रिसिम दुगैफैनो हायाखै मानो बै गोजौ फुख्रिनिफ्राय बाहाय गाहायाव ओंखारनो बेहा बोलो गैया रावबो बेखौ हेफाजाबबो होआ मानो बे थाबायनो हाया सोरबा गिदिंनो थांनायफोरा अननानै रुटिफोर होयोब्ला बेखौनो जानानै बाहाय थायो नेगासिनो बियो माब्लाबा फैगोन नामा आरफा दुगैगोन नामा माब्लाबा फैगोन नामा बे समसिम बे 38 बोसोर बिनि फोथायनायजों नेनायाव आन्दायगाफोर जेब्ला फुख्रियाव आरफा दुगैफैबाय दै सोमावनायखौ नुबाय बिसिम फैगौ मानियानो आरफा बिरलांफिनबाय अब्लालाय दुगैब्लाबो जेबो खामानि गैला जिसुआ बिनि फोथायनायखौ मिथिबाय मोनसे जायगायाव बेथसेदानियाव सासे इसोरनि गोथौ अननायखौ नेनानै दंगासिनो दं आं बिसिम थांनो नांगोन बेनिखायनो बियो गुबुन लामाजों थायाजासेनो जिसुआ बे जायगासिम फैबाय बे सुबुंखौ मिथिगौ बिनि फोथायनायखौ नुनानै आरो बेखौ बुंबाय मा नोङो थाबायनो गोसो जायो नामा नों गोख्रों जानो गोसो जायो नामा अब्ला बे समाव बुंदों औ नाथाय बे फुख्रिसिम हाबनो थाखाय आंहा रावबो आय होनग्रा गैया आंखौ हेफाजाब होग्रा रावबो गैया आंखौ रावबो दैदेनग्रा गैया मानोना दिनै आन्दायगाफोर जोंबो बेबायदि दुखुथिया बायदि सानो आंहा बे संसाराव रावबो गैया आंखौ रावबो आय होनग्रा गैया आंखौ हेफाजाब होग्रा गैया दिनै बे दुखुथिया सुबुङाबो दिनै बेबायदि गोबां दुखुजों बियो 38 बोसोर बियो हारसिङै बे जायगा फुख्रिनि बोरियाव दंमोन जोंबो माब्लाबा साननाय दङ आं गोबां दुखुआव गोलैनानै दं आङो गोबांथार बेरामाव सैनानै दं दिनै रावबो आंखौ आय होनग्रा गैया आंखौ सोर अनसायबावगोन सोर आंखौ हेफाजाब होबावगोन सोर आंनि दुखुखौ नायबावगोन सोर आंखौ दिनै सोखाबावगोन गोबांथार जों बेबायदिनो बे 38 बोसोर दुखुआव गोलैनाय सैनांनाय बे दुखुथिया बायदि जोंनि जिउआवबो साननाय फैयो हालेलुया हालेलुया हालेलुया
अन्दायगाफोर बे दुखु गोलैनाय सुबुङा दिनै बियो नै इसोरनि बै फुख्रियाव दुगैनाय आरफोरनि दुगैनायखौ नेबाय थादोंमोन नेबाय थानायाव जिसुआ बिनिसिम फैनानै सोंदों नाथाय बेखौ जिसु होननानै बे मिथिया गुबुन दिनफ्राव दिनै फैयो बिदिनो बेफोर सोरबा गिदिंनो फैनायफोर सानदों अब्ला बे गावनि दुखुफोरखौ खोन्थादों अब्ला बे समाव जिसु बुंदों नाथाय बेखौ जिसुखौ बियो गावनि खाथियाव जिसुनि सोमोन्दै खोनाबाय नाथाय बियो माब्लाबाबो जिसुखौ नुवाखैमोन जायनि थाखाय दिनै बियो बेखौ जिसु होननानै नाथाय बिनि फोथायनायखौ मिथिखाबाय गावनि दुखुखौ जेब्ला बे जिसुनो फोरमायो जिसुआ बिनि दुखुखौ मिथिनानै नोंनि बैसोंखौ लानानै गसंदों बे समाव साबानि दिन बे जेराव थाङो गोबांथार बेखौ उन उन सियारिफोर फैफाखायो बियो मा खालामो गोथार सानावबो दिनै साबानि दिनावबो बियो सोरखौबा थाबायहोयो सोरखौबा माबा मोनसे खामानि मावनामा अब्ला बे बाथ्राखौ लानानै अन्दायगाफोर जायफोरा गोथार लिरनो गोरोंफोर सादुकायफोर दौरिफ्रा बिनि उन उन फैनानै बेखौ आरोबाव आनजादाव नायनो थाखाय नेगासिनो दंबायो बे समावनो बियो बुंबाय नोंनि बैसोखौ लाना गसं आरो जाय 38 बोसोर थाबायनो हायो बे सुबुङा जिसुनि फंसे बाथ्राजों बियो बे समाव गोख्रों जादों गोख्रों जाबाय आरो थाबायबाय दानिया मोजां जाबाय दाना माखासे मानसिफ्रा बुङो ओइ ख्रिस्टानफोरनाव बिदि बिजायो नाथाय मोजां जायो ओइ साननैसो उनाव गाज्रि जाफिनो साननैसोनि उनावनो बे बेरामाव जाफिनो दानिया बे बाथ्राखौ लाना फोरमायनो सानदों मानि थाखाय बेरामाव फैफिनो नोङो बिजायो मोजां जायो इसोरा अनबायमोन दैमालुथ' सोखायाखै सोरबा फादार सिस्टारा रावबोथ' पास्टर सोरबा रावबोथ' सोखायाखै सोखाग्रा जिसुआसो अब्लाबो दिनै बे मानो बेरामाव गोग्लैफिनो मोजां जानायाबो मानो दिनै बेखौनो लाना फोरमायदों जेब्ला बेखौ गोथार मन्दिराव नुयो 38 बोसोरनि उनाव थाबायनो हानाय बे सुबुंखौ नुनानै जिसुआ बुंदों नै नों गोख्रों जाबाय नों मोजां जाबाय थाब दाखालामफिनसै नङाब्ला नोंहा माबा गाज्रिसिन जाबोनो हागौ नै मानि थाखाय दिनै बेराम जाखानाय मोजां जानाया मानो बियो गोग्लैफिनो मानो बेराम जाफिनो एथ' मोजां बियो इसोरनि अननायजों रिटिकआव जाबायमोन 13 थारिखआव फैना मोजां जाबायमोन जिसुआ बेखौ सोखाबायमोन अब्लाबो दिनै बियो मानो गाज्रि जाफिनखो मानो बेरामाव गोग्लैफिनखो जिसुआनो बेखौ लामदों नों जेरै मोजां जाबाय जे पापफोरनि थाखाय नोङो गाज्रि जादोंमोन नाथाय पापखौ दा मावफिन नोङो सिखाव दा गावफिन मानसि दा बुथारफिन जिनाहारि दा खालामफिन इनाय पापआव दा गोदोरसिन बेखौ फोरमायनाय जादों नाथाय जोङो पाप मावफिनो मोजां जाबाय नालाय मोजां जाबाय जोङो गाज्रियाव थांफिनबाय देहा मोजां जाबाय जाबाय लोंबाय देहा मोजां जाबाय जौ लोंफिनबाय गान्जा जाफिनबाय बिरि सोबफिनबाय मोजां जाफिनबाय गोबांथार दिनै जोंनि गेजेराव ड्राग्स जाग्राफोर दङ दिनै बिसोरो जेब्ला रिटिकआव मोजां जायो आथिं सुजायो रिहाबाव थांनानै मोजां जानानै फैयो मानो गाज्रि जाफिनो लोगोफोरजों गान्जा सोबफिनबाय ड्राग्स जाफिनबाय जौ लोंफिनबाय आरोबाव गाज्रि जाफिनबाय बेखौनो लानानै जिसुआ नों मोजां जाबाय नाथाय पापखौ दा खालामफिन नङाबा गाज्रिसिन जागोन बै समाव जेरै नोङो थाबायनो हायो नाथाय थैनोबो हागौ दा अन्नायगाफोर जों इसोरनि गेदेर अन्नायखौ इसोरनि अन्नायजों सोखाजानायखौ मोननानै जों दिनै मानि थाखाय बेराम जाफिनो बे जाफिननाय जादों पापआव गोग्लैफिननायाव जौ लोंफिनबाय अन्नायगाफोर जायनि थाखाय दिनै बियो जौ लोंनायखौ अन्नायगाफोर आं बेखौ फोरमायजादों सराइबिलाव सासे टिचार बियो सानफ्रोमबो गावनि लोगोफोरजों जौ लोङै लोङै जौ लोंनायखौ गारनो हाया जौ लोंनाय उनाव बिनि लिभारा बुबाय बेनिफ्राय बिनि बिख्लाबो बुबाय समफ्ला बुबाय डक्टरा जेब्ला बेखौ माबा सिलिगुरियाव लांदोंमोन नोङो जौखौ दालांफिनसै आं लोंथारला सार जेब्ला नोङो जौ लोंफिनबाय नोंनि समफ्ल'आ नोंनि लिभारा बुफिनगोन आरो नोङो थानाय नंला दे सार आं दा मोजां जाबाय आं मालाबाबो लोंथारला आङो जे गारबाय गारथारसिगोन नोंनि बे समफ्ल'आव बुनाया नोंनि बियो लेबार बुनाया जौ बियार नों आबगारि बेफोर लोंनायजों नोंनि बियो
बिखा समफ्लफोरखौ नोंनि लिभारफोरखौ नोङो गावनो गाराय खालामना लादों सार आं लोंथारला दिनैनिफ्राय लोंथारला जेरै डक्टरफ्राबो बुङो नों बेबायदि मावब्ला गाज्रिसिन जागोन जिसा बुंदों दिनै नों मोजां जाबाय पापखौ दाखालामफिनसै नङाब्ला बेनिफ्राय गाज्रिसिन जागोन डाबल गाज्रि जागोन दिनै बेनिखायनो जों रिटिकआव मोजां जायो 13 थारिखआव फैना मोजां जायो नाथाय जाहैफिनो मानो बेयो मोजां जानायखाय जाथायखौ जाहैफिनबाय लोंथायखौ लोंहैफिनबाय पापखौ मावफिनबाय अब्ला बेहायनो दिनै बे बेरामखौ गावनो बरायना लाफिनबाय आन्दाजाफोर बेखौसो लाना फोरमाय जों मानो बेराम जायो जों मानि थाखाय गावनि लोंनाय जानाय फेनायफोरजोंबो गावनि मावथाय आखुफोरजोंबो जों इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जानानै जोङो दिनै बेबायदिनो बेरामखौ जोङो गावनो बरायनानै लायो बेनिखायनो जायगाफोर जाय सराइबिलनि सासे मास्टारा मोजां जानानै फैबाय मोजां जानायखाय बियो फुरा 6 मास बे जौ लोङाखिसै सेहेरा मोजां जाफिनबाय मोजां बे स्कुलाव थांबाय